खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म सलसलि अनजालु क्लाबा दिनै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। दिनै बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सलसलि गामिनि अनजालु क्लाबनि बानजायनायाव मेट्रिक आरो एचएस आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ गामियाव थानाय सलसलि सिद्ध यगाश्रमनि सिदलायाव बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लायो। बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लानायनि गुबै जाहोनानो जादों इयुनाव फरायसाफ्रा आरोबाव मोजां सोलोंथाइ लानायाव थुलुंगाखांनाय मोननाय आरो गोजौ सोलोंथाइखौ लानो हानाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव जिउ खां राहा रोंगौसागिरि महरै बाहागो लाफैयो बाक्सा जिल्लानि प्रकाश ब्रह्म बिथाङा। खुलुमबाय आङो एबारनि 2023-24 सेसन दि जेइ मेन जादोंमोन बेवहाय आङो 69% लानानै उथ्रिसार जानो हादों। लोगोसेयैनो एबारनि जि एसेकनि बोर्ड एग्जाम एचएस हायर सेकेन्डारि फाइनाल बेवहायबो आङो 82.8% लानानै उथ्रिसार जानो हादों। आंनि मुङा मुस्रि जायख्लं ब्रह्म आं आरो सलसलि गामिनिफ्राय। आं आंनि फरायसालिखौ अक्सफर्ड इंलिश मिडियाम स्कुलनिफ्राय फरायदोंमोन। बेवहाय आङो मेट्रिक आनजादावहाय आं 90% लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन। बेनिफ्राय आङो आंनि हायर सेकेन्डारि जि फरायनाय बेखौ आङो एम्पायर एकाडेमि बरमानिफ्राय फरायदोंमोन। आङो आंनि जिउआवहाय सासे इन्जिनियार जानानैहाय जोंनि बे समाजखौ गाहाम खालामनाय सानो। प्रिपेरेसनखौ आङो जि फार्स्ट सेसन बेनि थाखाय बर्डनि लोगोसे प्रिपेयार खालामफादोंमोन जेनेबा आरो फार्स्ट इयारफोरनिफ्रायबो मोनफा मोननै कुइसनफोरखौ PYQSफोरखौ अलरेडि सल्भ खालामलांफादोंमोन। लोगोसेनो बेनिफ्राय सेकेन्ड सेसनावहाय अनलाइन कचिं लानानैहाय आं प्रिपेयार खालामदोंमोन। बेनि अनगायैबो जिउआव दावगालांनो सिगांनिफ्राय माबायदि खस्थ' खालामदों? आङो गिबियावनो जि माने थांखि दं बेखौ लानानैनो गोबां सानबाय थाखादों आरो उनावहायबो बेफोरबायदिनो दावगालांनो थाखाय गोबां खस्थ' खालामगोन होननानै सानो आरो लोगोसेयैनो आंनि मेन टारगेटआ फरायनायानोखामोन। स' आं जेसेबां हागौ एसेबां माने फरायनायावनो टाइम होखादों। आं गिबियावनो खुलुमनाय जासिबाय बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिसिम। दा फैनानै मोजां मोनदों आरो बेवहाय जि फरायसुलिफोर मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामखौ पास खालामदों जोबोर मोजाङैनो रिजाल्ट लानानै पास खालामदों आरो बिसोरखौ बरायनाय हाबाफारियाव सासे केरियार काउन्सेलर हिसाबै बाहागो लानो मोननानै आं गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों। औ नंगौ, जोंहा केरियार काउन्सेलिंनि सायाव बिदि केरियार काउन्सेलिं होग्रा सुबुंफोरनि स्पेसियेलि बर' मिडियामनि गथ'फोरनि थाखाय जिखिनि केरियार काउन्सेलिं नांगौ बेखिनि काउन्सेलरफोरनि बहुद आंखाल जानानै दङ। दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव आं ट्रेनिं लानानै फैनाय हिसाबै दा हयथ' आं सासेल' दंथ'यो। बेनिफ्राय दा जि निउ एजुकेसन पलिसियावबो बे केरियारनि सायाव गोबां गुरुत्थ' होदों। सरकारनिफ्रायबो गुरुत्थ' दं आरो जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्रायबो गोबां गुरुत्थ' दङ। दा बे गुरुत्थ'खौ नायनानै दा निउ एजुकेसन पलिसियावथ' जों बुंनो हायो क्लास 9निफ्रायनो सोर मा बिभागाव थांगोन बा मा केरियारखौ लागोन बे केरियारखौ क्लास 9निफ्रायनो थियारि जानो थाखाय गथ'फोरखौ बा फोरोंगिरिफोरखौ बा समाजनि जिखिनि सुबुंफोरखौ खावलायदों आरो बांसिनावनो गुरुत्थ' होदों जे सेल्फ साफिसियेन्ट जानायनि थाखाय बांसिन गुरुत्थ' होदों जे गावनि आथिङाव गाव गसंनो हानायनि थाखाय आरो जब ओरिएन्टेड ट्रेनिं होनायनि थाखाय बांसिन गुरुत्थ' होदों सरकारनिफ्राय। दा बेखिनिखौनो आं बुंनो सानो। औ नंगौ, सांग्रांथिनि जोबोर आंखाल आरो मोनसे जोंनो एनभाइरनमेन्ट नांगोन, परिबेस नांगोन, परिस्थिति नांगोन। दा लासैनो नुदों जे बे परिस्थिति बा परिबेसा फैहांदों आरो बेनि थाखाय आं सानो गासिबो गार्जेन्स, समाज, फोरोंगिरि आरो जिखिनि स्कुल बा कलेजनि मेनेजमेन्ट कमिटि बिथांमोनाबो बेनि सायाव सांग्रांथि जानांगौ दं होननानै आं सानो।
येस दा जोङो फरायनाय हाबाफारिखौ फरायसानि आखायावल' हगारनानै दोनबोबाय थानाय जादोंमोन दा गार्जेन्सफ्रा बेहाय जरित जानांगौआ जोबोर गोनांथि दङ मानो होनबा फिसालानिख्रुइ बा गथ' स्टुडेन्टसफोरनिख्रुइ गार्जेन्सफ्रा बांसिन स्मार्ट जासिननांगोन आरो गावसोर गोरोंसिन जाब्लासो आरो सांग्रांसिन जाब्लासो फिसा बा गावसिनि गथ' गथायखौ मोजाङै लामा देखायनो हागोन होननानै आं सानो दा बेहाय सरकारनि फारसेनिफ्रायबो बा जि एजुकेशन डिपार्टमेन्टनि फारसेनिफ्रायबो बे खोथाखौ बुंबाय थादों जोंखौ जेब्ला ट्रेनिं होदोंमोन बेहाय बुंदों जे गार्जेन्स स्कुल मेनेजमेन्ट कमिटि बा कलेज मेनेजमेन्ट कमिटि गासिखौबो लाफानानै मोनसे केरियारनि सायाव सांग्रांथि गेजेर गेजेर बिदि खालामनो थाखाय जोंखौ थिनहरनाय जादों येस बेथ' अभियासलि जाखागोन मानो होनबा जोंनि बांसिन गार्जेन्सफ्रानो गोदोनिफ्राय नायबोयोबा जोङो नुनो मोनो जे बांसिन गार्जेन्सफ्रानो गावसोरनो सोलोंथाइनि सायाव एसेबां सांग्रां नंखायामोन आरो जेरैबायदि परिबेसनि गेजेरजों जों सफैबाय दिनैसिम बे परिबेसखौ नायोब्ला जों नुनो मोनो जे बांसिन गार्जेन्सफोरनि माने बै समनि गार्जेन्सफोरनि सोलोंथाइया नांगौबादि आबुङै जाबोखायाखै आरो दा बेखायनो गावसोरनो जिहेथु सोलोंथाइयाव एसे आंखाल दंमोन हिसाबै नैबे गोदान मुगानि फरायसाला फरायसुलिफोरनो मरेल सापर्टल' होनो हागोन खिन्थु रोंगौथि हिसाबै टेकनिकेल सापर्ट होनायाव एसे आंखाल जानायखौ जों नुनो मोन्दों आरो गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिखौ बरायनानै लाग्रोबाय जे जों लिंहरनाय मथै नोंथांमोना नुजाफैनायनि थाखाय जोंहा दिनै नैबे सलसलि गामियाव सलसलि अनजालु क्लाब काम लाइब्रेरिजों लोगोसे सलसलि गामि रायजो आफाद आरो सलसलि पुर्निमा आइजो आफाद गासैबो जयै आवगोलनिफ्रायनो जों थारमाने HS LC आरो HS फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायबोबाय थायो दा दिनै जोंहा बे बरायनायजों लोगोसे दिनै केरियार काउन्सिलिंबो लाफानाय जादों बे केरियार काउन्सिलिंनि थाखाय जोङो सासे काउन्सिलर लिंहरदों बिथाङा मुसलपुरनि जोंहा सार प्रान्जल ब्रह्म बिथांखौ जोङो काउन्सिलिंनि थाखाय लिंहरदों दा बिथाङा फरायसाफोरखौ बुजायलांगोन दा जोंना आरो काउन्सिलिंआ दा सोलिबाय दङ आरो लोगोसेयैनो जोंनिनो गामिनि सासे जायख्लं ब्रह्म बिथाङा दाख्लैबावैसो JEE मेन्सखौ पास जालांबाय बेनिफ्राय एडभान्सनि थाखाय बियो प्रिपारेसन खालामबाय दङ दा बिथांनि बिबुंथिबो लाखिदों जोङो फरायसाफोरनो थारमाने गावनि एक्सपिरियेन्सखौ होनो थाखाय थारमाने खावलायदों जेनेबा माबायदि फरायनांगौ माबायदि प्रिपारेसन बानायनांगौ बेफोरबायदियैनो साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन